हेल' रायजोफोर, गुड मरनिं। बयखौबो आंनि गोसो गोरबोजों आंनि भिउवार्सफोरनिसिम खुलुमहरनाय जासिदों। दा माने ससियेल मिडियायाव मोननै खोथाया दा ओंखारगासिनो दं जे दाउला राजा बिथाङाबो इलेक्सनाव बहुद खाथिदोंमोननो, सोरबा बिथांखौ लिंनानै लांदोंमोन जाहैदों। उनाव सरखार फैबा मोजां जागोन, स्किम थिखिम हरगोन होननानै बिथाङाबो दासिमबो जेबो मोननो हायाखै जाहैदों। बेनिफ्राय अफ्रि एनडिपि, एक्स एनडिपि अफ्रि सार बिथाङाबो थगायजाबाय आरो बहुद माने बिथाङाबो बुंदों। दा माने बिथांमोनहा आगोलनिफ्रायनो मिसलियाखा आरो रन्जन दैमारि सार बिथाङा बिसोरनि सरखारनियावनो जेलाव हाबदोंमोन आरो दा बिथांमोनहा मोजां खामानिखौ मावनो हाया। अफ्रि आदा जों मिथिखागौ, खारन बिसोर फैनाय लोगो लोगो बहुद आगोलनि अरुनादय वार्कारफ्रा अरुनादय बहुद दानजादों। आंनि एलेखायावनो बेदा होननाय नेपालि, हिरा होननाय नेपालि, बेनिफ्राय आमुलस्रि बसुमतारि, बेनिफ्राय मैना बसुमतारि बहुद, ओमफ्राय ओरैजाय बिहारिफोर न'नै न'थामसो दंबावो, बहुद मानसिया दानजादों आरोना। आंनि एलेखायावनो बहुद मानसिफ्रा दानजादों। ओमफ्राय दा अनसाय बिथांखिबो गैया, गियान सोरां बिथांखिबो गैया। बैयाव बिजनेसमेनफ्रा 5000 5000 खरि मोनोमोन, बेबो गैया। गासैबो स्किमानो फ्लप बिथांमोननि फैनायाव। आरो 750 कौटिखौ जुदि प्रमद बर' सारा जुदि गालांखायामोनबा बे 450 कौटिल' थाखाजोंलाय मा डेभेलपनि खामानि मावनो? जेबो हाया बिसोरो। आरो नोंसोर जे साननानै जे खस्थ' खालामनानै फिथाइ थायगोन मोनजागोन नंनानै थांदोंमोन ना, रिन दाहार लाबोलायनानै मालायनिफ्राय हावला लाबोनानै स्कुटियाव थाव सोनानै गारियाव थाव सोनानै जे खाथिदोंमोन ना, मालाबाबो जाफुंनाय नङा आदामोन, मिथिबाय? खारन जों मिथिखागौ 17 बोसोराव बोरैबायदि खस्थ' मोनामोन, 17 बोसोराव मा मा जाबोआमोन जों मिथिजोबखानायखाय जों सापर्ट खालामा मालाबाबो। आंना सरखार थाबाबो थायाबाबो बे जा दङ, आं जे गस्लाखौ गानदों आं बे गस्लाखौनो गानबाय थागोन आरो सिदा खोथा। मेन खोथाया जाहैबाय दा मथा मथि पाब्लिकआ बबे सरखारनिफ्राय बेनिफिट मोनदों आरो बबे सरखारनिफ्राय पाब्लिकआ डेभेलप जादों, नैबेखौसो नायगोन। दा मथा मथि बे सरखाराव जेबो बेनिफिट गैया, जेबो लाबा लाब गैया। सिन्डिकेटनो माबानो बहाबा कारिगावआव दावरावनो, रानिखाथायाव दावरावनो, बहाबा नैबे एनआरएल पेट्रल पाम्पआव दावरावनो, बहाबा माबायाव बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बाजार टेन्डारनि सौखावलायनायनो, बिदिल' जायो। दा माने गावसोरजों गावसोर राननानै जालायनो नायनो थोलायलायाखै आरो सुबिदा बहुद फुराना वार्कारफ्रा सुबिदा मोनाखै आरो दा। आरो जोंलाय बाथा बुथा, आंथ' आंनि सरखार थानाय टाइमाव बहुद चेकबो राननो मोन्दों, बहुद अरुनादय बानायना होनो मोन्दों आरो बहुद आं स्किमबो मोन्दों आरो बै टाइमाव फिसा फिसा फिसाबाबो मथा मथि मोन्दों। मथा मथि खुसेर फेरेदग्राबो मोन्दों, बेनिफ्राय बरफ बाखसबो मोन्दों, साइकेलबो मोन्दों, बहुद मोन्दों आरो जेसेबां माने होनांगौ जों फिसा वार्कार हिसाबै बै टाइमाव इउपिपिएल सरखारनि आमोलाव प्रमद बर' दैदेननाय टाइमाव जों बहुद मोन्दोंमोन। अफ्रि आदामोन, दाउला राजा आदामोन, जों माने नांगौसिबांखौ मोन्दों आरो ना। खिन्थु नोंसोरनि खाफालाव दा मा दङ, नोंसोर थगायजाखो ना मा जाखो, बे नोंसिनि खाफालसैसो। Thank इउसै, दिनैनि भिडिअआ एसेनोसैसैलाय।